Good morning, friends. Morning live फैबाय नै लोगोफोर माने स्टाडि खालामखांना आरोना थ' जायफोर नोंथांमोना फैनानै रायज्लायफैनो गोसो आंनि लाइभआव मस्ट वेलकाम आरोना अखा हादों जोंनाव अखा हागासिनो दङ सुबह से हमारा इधर बारिश हो रही है ठंडा शुरू हो रही है ना अच्छा देखो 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 फ्लरिना नार्जारि गुड मर्निं सिस गुड मर्निं दसे लाइभआव फैदों आरोना रायज्लायनो होननानै माबोरै दं फ्लरिना हामा जागोनथाय आगै जागोन ना मागोन जिखुनु आगैखौ बुंबाय आङो मा खालामदों दा जोंनियाव अखा हागासिनो नै फुंनिफ्रायनो सुमिराज नार्जारि गुड मर्निं बिनानाव गुड मर्निं लाइभखौनो होबाय थानाय जाया नालाय आङो अके थेंक इउ लाइक हरनायनि थाखाय आङो माने दंथ'यो फिसाजोजों स्टाडियावनो माने फरायखांबाय अब्लाबो माने लिरहोबावदों आरोना आङो ओंखायनो लाइभआव फैबाय आं दसे रायज्लायनो होननानै मोजां सिस नोंआनो मोजां अखा हागासिनो जोंनियावबो अखा हागासिनो दङ थाइफ्रिगासिनो नै थान्दा जाहांबाय जोंनावबो हादों होनदों आरोना सुमिया बबेनिमोन खिन्थाहरलाय आगै गसाइगावनि आब' होनदों आरो गसाइगावनि मा गसाइगावआ नों थांफेराखै मा र' खाथि ब्रेकफास्ट खालामबाय नामा आब' खालामाखैनो माने डाइरेक्टसो जानोसै जों थाब संनानैहाय अके लाइकखौ खालामबाय ओमफ्राय मानसिफोरा फाय ब्लु होलाय होनदों आरो आयौ बोरै थाङोमोनलाय र' आं नोंनियाव थाङोमोन नामा बावलायलांबाय दे आङो बारा लाइक फैयैखाय खनसे थांना होदोंमोन दे
र' थांनो आङो र' र' खौ जयन खालामनो आङो र' बहा थांखो अबा थुनानै होफ्रांबाय दे आङो र' बबेयाव थाङोमोनलाय ब्लु होनोब्ला बावलायलांबाय आङो आच्छा आं थांनो रोङासै दे सुमयावहाय ब्लु होनो थाखाय आच्छा नुबाय नैबे होनो राइट इउजार अफ दिस चेनेल रबर आइदि जाबायना र' जाबाय आब' दे आं माने लाइभआव फैयैखायनो जालायलांलाहाय सानसेखालि सानै साथाम मानसिनिखौ बानायना हरदोंमोन आरोना आङो सिगाङावहाय दा गोबाव सम थाफिननायनि थाखायनो नै बावफिनबावबायसो दे खालामबाय आं नोंस्रा गासिबो ब्रेकफास्ट जाबाय नामा सुमि फ्लरिना बावाबा जारलासो माने आङो लाइभआव सिगां समाव फैदोंमोन ना ओमफ्रायो ओइ जेबो माबा माबि होननायनि थाखायनो लाइभआव फैनो बायोमोन आरो माबा खिन्था माबा माबि होनलायलाङोना ओंखायनो जायाना बिदिजोंबाथाय बेलेग जाथि आरोना बेलेग जाथि बांसिनानो बेलेग जाथि फैयोमोन आरो बेखायनो दे जा दाथ' नै 9:00 जाबाय दिनै सेटारडे फिसालानाबो एगजाम गैया फिसाजोनाबो स्कुल गैया बेखायनो माने दसे फोरोंबाय ओमफ्राय डाइरेक्ट ओंखाम जानोसै संनानै फ्लरिनाया थांबाय नामा जोंना नोंबो लाइभ होबाय थायोना सुमि मा आन्टि चेनेला मना जाबाय नामा जाबायमोन जानाया होनांगौ जाहैदों होनायाथ' आयौ माबो गाखोनाङामोन होनायानो जाया टाइमफ्राबो मिलायलाङा खुनुरुखुम ब्लगफोरखौनो जेने थेने आरो होनायफोरा मामा गाखोनाङा रायलायबाय थायो थेब रायलायबाय थायो बिदिनो मा फुलखौसो मावनाङासैना चेनेल खुलिनाय हिसाबै माने एकदम उफाय गैला आरोना दसे बिदिनो आरो जोंना फेमिलि ब्लग मा होनो जाबा दाजा होनाय नायनो बायोना बिदिखौ सिगां समावथ' भिउस जायोमोन एसे एनै ओमफ्राय दा जासिनथारला आरो भिडिअ होनदोंबा अखा हागासिनो नै जोंना नोंनिया मनिटाइस जाखो ना माखोमोनथाय चेनेला सुमि आगै नोंनिया जोंनिखौ नायनो बायोना मालाय बायदि भाइरेल जानायफोरखौसो नायो दे भिडिअ होबाय थाबानो जाबाय आरो माबा लाइभआव बांसिन फै लाइभआवबो फैदो भिडिअ आगारबाय थादो सर्ट भिडिअ आगारलाबाय थादो आंबा बिदिनो जाखाया जों आरो बिमाफोरालाय मा
एक्टिं गैयाब्लाबो ओरैनो हगारलाबायो आरोना आं गोसो जाबानो। ओइ दिपक बिबोनां आगै गुड मर्निं। नोंनि कमेन्ट नायदोंमोन आरोना आं दहायोहाय ओमफ्राय रिप्लाइसो हरनाय जायाखै। औ दे आगै थेंक इउ लाइक खालामबाय आंखौ लानो। गुमै दिपक सिनायो नामा सुमि? आंथि सुमिया आंखौ सिनायो। अखा हादों नै। गुजरातआव माबोरै बोथोरफ्रा? जोंनियाव नै आसामाव अखा हागासिनो दङ। आंनि गुमैसो होनदों आरो सिनायखोमालायनानै दं आरो नोंसोरो ना। आं रिप्लाय हरोहाय मानो हरा जानो। हरो माने आङो दहायो एसे सार्चबो होदोंमोन नालाय एसे नायदोंमोन आरोना आङो। आंनाव बांसिन कमेन्टआनो फैखाया नालाय। नोंल'सो हरसाबो ओमफ्राय सासे सानै हरसाबो आरोना आंनाव। दुप्लिकेटसो आब' नै दे दुप्लिकेटखौ अरिजिनेलबो खालामनो हायो दे। अरिजिनेलखौनो खालाम। देलाय मा गोग्लैगोन नोङो बेयाव ओंखार। नालाय आंना फिसाजोआ ओंखारदों मा सना एसे लिरबावनांगौ दङ। दे एसे लिरबावनांगौ दं नामा लिरदो सना नै लिरदो एसे। फाग्लि र' नो नै आन्टिया होनदों गुड मर्निं नानि सना होनदों दे। गुड मर्निं आन्टि गुड मर्निं आंकोल। नोंनि फ्रेन्डसफोरा नायालै मा सना फरायदोंसो। लिरदो मा माखासे कुइसन लिरना होदों आरोना आङो एन्सार लिरनांगौ बेहा लिरदो। माबानिफ्राय 16निफ्राय दङ एगजामा। सेम सना लिरहोदों आं। दे अरिजिनेल खालामनानै हो दे दिपकखौ। बारा गोबाव थाजाबाय थायाना बिदि। ए सुमि नोंखौ लाना मा बेयो लाना खारनो हायाबा नैबे नोंनि गुमै नङा। खारदो ओमफ्राय दुम दाम बुजाला बायदो हमजाला बायदो आरो। बे जुगाथ' बेनोसै। ओइ बे जुगा माबायदिना मा होनबावनो आरो जेनेबा दाजाथों बेफोर समा दा फैथों जोंनाव मा होनो ओरैनो साननानै नुहुरखायो मोनखायो अब्लाबो बेफोरबायदिखौ माबाया आरोना गारा आसरितसो। जायखौ मोनदों जायजों संसार जागासिनो बेजों थाबाय थाबानो जायो। जानला मेनलाखा सेन्देल माला गानसै सानो औ जुगानो हामाहाय मामा बिदि खालामनो। सोलायबाय गिनोबो रोंला साननोबो रोंला माने लाजिनायबो गैला आरो दा बे जुगाव। ओरैनो मिथिखायो आरो नुखागासिनोखा अब्लाबो माने जोबनो थाङा आरो बिदि। दे गाबोन होनो थिनदों आरोना आंबो ट्राइ खालामगोन दे गाबोन। ओमफ्राय नोंहा दा टाइम दं आरो ना दिपकनिया? बथल खनसै नामा आं हालासै आं सम गैथ'लानो आयै आं रायज्लायबावगौमोनहाय बिबोनां मानो बिदि नोंलाय आंहाबो दिनैसो बोरैबा
फैफेरा बेबायदि टाइमाव होखाया नालाय आङो फैनायनो होननानै लोगो मोनबाय आरो दसे थाथ'बावदो 5 मिनिटसो ना मा होनो आदसा लाइक होनो फैदों आं दे बाजैखौ अनखानांगौ ना देनां गुजरातनिफ्राय न'आव फैयोब्ला मा होनो फैबानो जाबाय क'क्राझाराव ओमफ्राय गुजरातआव मोनसे निउस नुदों आङो बोरैथाय जोंहा दिपकआ नायगोना नायाखै बायदि घटना जायो आसरितसो थां माबे थों आब' बथल खनसै नों आंखौ फिनांगौ ना नङाबा सुमि बथल खनाबा मोनजाया आङो इन्टारेस्टहाय नोंसोरो बिगुमै बिबोनां पारमानेन्ट जादो ओइ दिपक गैयाबा आंनो खिन्था आंनाव मोजां खानाय गोलाव दङ मिथिबाय मोजां खानाय गोलाव दङ आंनाव जानला मेनला नङा थोद सुनि गुमै मानो बिदि बुङो नोंलाय आं जास्ट जकिंसो खालामदों गाबोन सानदेआव खयथायाव फैनो माबा दिपकआ खयथायाव सोलाबगोन दसे रायज्लायनो सुमियाबो फै समावबायदि जाखांनानै नङाबा जानाय नङा मावखां दांखां जोंना एकदम फेमिलि जाथारबायना सिख्लाबो नंला आइयै सिख्लाफोरबा देन दुगैयै लोबै गोसोबायदि फैनो हायो आब' आं जेब्लाबो रेडि दे माने आंबो एसे खामानि जोबनाय बायदिबासो माबाखागोन आरो एमा गोलैगोन फ्रि टाइमबासो लाबोगोन आं जाखांनानै जानो हागौ गाबोन मामिलै रेडि थाखाबो दे एकदम दुगै लोबै आरोना महर गैयिखायनो फेस होनो बायो आरोना आङो लाजिनो ओंखारो आरो फेस होना रायलायबाथाय बिराद बोरैबा मानसिफ्रा आरोना थफबलाबायो जेबो एदावलाबायो ओंखायनो बायो आं अके दे आब' जागोन दे गुमै खाफ्रा जाबाय माबा मा होनो हौवानियाव थाङो मबाइला गावना गाज्रि जाबाय नालाय हौवानियाव थाङोमोन नायोनदां ए दिपकआ बुंदों महर गैया आंबो बै दङब्रा हेन्डसामथार आंबा नायबाय थगायदों नोंसोरो सानैबो बाजै नोंसोरो हरनो हायो माने हाया जानांगौ दङना मोजां आंनाव मोजां जानांगौ जास्ट मानसियाल' नांगौ दे होनबानो मोजां सिख्ला मोनो सिन्था खालामनाङा महर गोसाखायनो देखायनो लाजियो नोंसोरो नङा एकदम गैखाथारा र' मालाबा फैलाय क'क्राझाराव सुमि लोगो हमगोन जानला मेनलासोखा देलायनोबो रोंखायाना गोदो जुगनि मानसिसो जोङो ओरैबायदि मदार्न जुग जाबाबो आरोना जोंहा बिबोनां दिपकआ दोनसै नामा औ गोबां मा बियो गोबां
बिबाय आं क'क्राझारनि बाजै मोनियाव हरनोनो मा बियो हाखाया फाग्लिफोरा आइ नै एबार आंखौ ट्राइ खालामदो मिथिबायना आं हरनो हाथारगोन नोंल' मोजां जा मिथिबायना नोंल' मोजां जा मोजां हिनजाव मोनगोन औ दे बिबोनां सना दोनदो दे सुमियाबो नामा आगै नालाय आंनि ओंखायनो आं सना होनो हा औ नै आंना फिसाजोआ मेगन सादों मानो सना होनदों होनना बुंदों आरोना र' गुमै लासै लासै जागोन नेना थानायनि फिथाइया गोदै जायोनो औ नंगौथ' आरो बाय बाय गुमै सना होनबाय आरोना सुमि सना बाय बाय दे थांदो दे थांदो डिउटि दङबा अखा हागासिनो जोंना बोथोरा थान्दा थान्दा कुल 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 जादों आरोना नै नानि सनाया नै लिरबावनांगौ दङ नानि सनाया सिन्था जादों एगजामखौ बोरै लिरगोन सिन्था जादों सिन्था जायाखै बाबाखौ गोसोखांदों आयु बिफाखौ गोसोखांदोंनो बाबाया फैखासिगोन ना दे बिबोनां सना दे थांदो थांदो गाबोन फै गाबोन फैयाबा जारला जागोन खिन्थु खानाय गोलावखौ मोननाय नङा नोङो आंनिफ्राय आरो बिश्वकर्मा फुजानि उनाव फैगोन बिफाखौनो गोसोखांबाय थायो बेना माला फैगोन फैगोन फैगोनबाथाय माला फैगोन सोंलाबाय थायो गुमै फैबा भिडिअ खालामना हो मोनसे एकदम गुमैया जेने थेनेसो आरोना एखनबा नायगोन आं नाजागोन आङो लाबानो माने आङो भिडिअ बानायो ओमफ्रायो माने होनोनो हाया आरोखि बिदि जायो माने होथावानो नङा बायो आरोना बियो सुमि बिनि गुमैया आंनो मानोथो औ माबा मा होनो एसे दिफक बायदि नुहांखायो दिफक बायदियानो नुहांखायो ओइ नै आंना फिसाजोआ नै आंखौला बाय बाय होनबाय नै आं मिथिया मा दैयाव फैगोन मा आं मिथिया आङो देखौ मिथिया मा नायबासो मिथिगोन केलेन्डाराव बेखायथ' सोंदों गुमै दिपक सना थाङाबा दाथांसै दिफक मिथिबायना जोंजों रायज्लायबाय थादो डिउटियाव थाङाबा दाथांसै नों रायज्लायबाय थादो हेल' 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 दोनजोबसै नामा नोंसोरो टाइम गैलाबा दोनदो दे गालांनोबो बादों खोमा बेस्राया नङाबा बाखादों बियो गाबोन फै दिनै सम गैया आयै जागोन दे जागोन दे आं गाबोन फैगोन एकदम जल्दि जल्दि खामानि खथम खालामनानैहाय फैगोन आरो आराम रायज्लायगोन दे बिबाजैखौबो नुनो मोनगोन खोमा गाबोन हयथ'
दसे दसे लिरदो मा लिरदो दे थाब थाब गुमै दिपक थांदो आंखौ फिनांगौ देनां नङाबा थांदो बिबोनां सना थांदो उफाय गैया नोंसोर जाहोआबा सोर जाहोनो बामारबाय नामाब्रा बेलाय थांनो सुमि नोंबो गाबोन फैना फैनोबा दसे थांगोन आं लाइभआवहाय आंना हासबेन्डआ लाइभ होखो औहाय माने बोरैबा मानसिफोर फैयो दे लाइभआवहाय माने जोङो बर' मानसि नङा बेलेग जाथिया आरोना ओंखायनो आंबो बिराद बायो थांखो ना माखो बेलाय दिपकआ जेबोहाय बुंजाया रायलायजाया ओंखायनो बायो नोंगौ आब' बिराद गाज्रि मानसि फैयो एखमबा रागा जोंफ्लांनांगौ जानानै फैनोसै ओमफ्राय मानो खर' गाज्रि जाबाय थानो बिदि सानो आरोना आं दिपकआ थांबाय नामा बेलाय ओइ मा दे मोजां लिरदो जिफ्रानो गिसि दंजोबो आंना आयु सान्दुं गैलाबाथाय गैलाहाय सुमिया होनदोंना नोंना मन' जाबाय नामा चेनेला औ जाबाय आंनाबो बिराद बुरजा दं आब' जियानो मारै रानबावगोनथाय औ गथ' गोनांफोरना बिराद जि जाखायो सानफ्रामबो ओंखारनाय ना गैया पेमेन्ट मोनगोनानो 2 बोसोरसो नांलायलांगोनदां गैयाना बिराद दिगदार बोरैथाय आंनो नांला खोमा बिनि फैसा जों नांथाबनोबो हायाना बेखायनो आर्निंआनो एसेल' आरो बुंजाया बोसोरनैजोंसो मोनगोन खोमा पेमेन्टखौनो
$100 जानांगौ मामुलि नङा। जानाया जाबाय टेनसन गैला बेनि थाखाय एसे टेनसन जानाय जाबाय थायोमोन आरो जेनेबा माब्ला जागोन माब्ला मागोन ओमफ्राय दा नै आर्निंआनो गैथारा आरो एसेल'। जों बायदिया जेबो लाब गैया आरोना ओरैनो आरो बिराद गावबागाव मालाय चेनेल खुलिनानै लाबाय सोरनिखौ नायथ्र'नो बेफोरबायदि जायो। जायनो जेबो भाइरेल भिडिअ लाबोनो हायो बेफोरसो भिउस जायो आरोना बेफोरनासो जोंनिखौ नायालै। अब्लाबो जास्ट माने आङो मेम'रिनि थाखायसो होननानै बानायनाय जादोंमोन आरो ओमफ्राय बिदिनो खस्थ'बो दं खस्थ'खौ सानोब्ला मोननांगौफोरखौबो मोनजानो लुगैयो बिदि आरो ओमफ्राय नांथाबनोबो हाद्राया। फुलफ्रानो अखाजों गाज्रि जाजोबबाय दे थैब्र' लांलाबायबाय अखाजोंनो। थुलुंसि दाखालि गायदोंमोन आं नै मगर दुन्दिया गायदोंमोन आं सेस अखाजोंनो ना मा जाखो बुजिनो मोनला थैलांजोब्बाय। दे लासैनो मोनगोन बेखौनोथ' आरो आर्निंआनो जाखाया नालाय एखमबा नायबा लाजिनोसो ओंखारो आरोना आङो माने दिनैनि आपल'ड होनाया गाबोन हाबो बिदि नालाय आर्निंआ थाइसे थाखा खामायनोनो बुहुद दिन नांगौ होनब्ला बिदि आरो जोंनिया मालाय सानसेयावनो $1 $2 जायो सानसेयावनो जोंना $1 जानोनो बेसेबा गोबाव होनबा मा पेमेन्ट जानो दे नांथारालै आंनो ओरैनो चेनेलाल' थांनानै थाथोंसै होननानै आगारलाबायो आङो। जानो नंगौ नामाथाय अखाजोंनो थैमारोनदां माने बेयाव अखा सिखायो जेराव आं दोनदों अखा सिखाजोबो बेखायनो मैया बोथ्रोदलाबायनानै दोनदोंमोन आं नै मेसेंनि फुलफोरानो थैब्र'जोबबाय जारलाथार। दा मा खालामदों नोङो सुमि खामानि जोबस्रांजोब्बायदां मालाय? ओंख्रिखौथ' मा संगोनथाय आं आन्दायथ'दों दंनायालाय दं दालि दं सबाय आलु ओमफ्राय बाखि मैगं गोथाङानो गैया। टमेट' दंमोन दालिखौनो संसै आं ओमफ्राय नाथुर गोरान दं नाथुर बिमा गोरान टमेट'जों चाटनि बानायनोसैदां गथ'फ्राथ' जाया दावदै एवना होनोसै। अखा हाबाथाय खामानियानो जाखाया आंनाबो जि सुनांगौ मानांगौ बन्द' जाथ'नानैसो दङ ओमफ्राय दा बोरैबाबा दुंनानै होलायगोन आरोना भाद्र मासनि अखा नालाय दोनथ'नोसै नामाथाय आगै दाहाय टाइम मोनोना मोनाथाय दाहाय टाइम मोननो बायदिबाथाय फैनोसै नङाबा गाबोन फैनोसै आङो एसे मावनोसै जानायनि थाखाय नङाबा दा आरो सानजौलांगोनलाय। जोंहा फिसाला सासे फिसाजो सासे आरो सानै
फिसाजोखौथ' नुबाय थाखायो गोसोबाथाय सर्ट भिडिअ आगारलाबायखायो औ दे आगै दे दोनथ'नोसै आंबो बाय बाय